गर्ल्स कलेज क'क्राझारनि बानजायनायाव हारिमुआरि हानजा सुरनाय हाबाफारि लादों। थांनाय 21 डिसेम्बरनिफ्राय जागायना लान्थ्रि सानथामनि हाबाफारिजों खुंफुंजानाय क'क्राझार हिनजावसा फरायसालिमानि कलेज उइकआ दिनै जोबथा सान। बायदि बायदि रंगिना संगिना मेहेरगोनां हाबाफारिनि गेजेरजों खुंफुंजानाय बे कलेज उइकनि जोबथा सान हिसाबै फुंबिलिनि समाव हारिमुआरि हानजा सुरनाय हाबाफारिखौ लानाय जादों। बायदि गुबुन गुबुन बिफाननि फरायसुलिफ्रा बे हाबाफारियाव बाहागो लानायजों लोगोसे गावबागाव हारिमुखौ दिन्थिफुंनायखौ नुनो मोननाय जादों। हाबाफारियाव बाहागो लाना क'क्राझार हिनजावसा फरायसालिमानि गोरायुं डक्टर आदाराम बसुमतारी आरो जारिमिनारि बिफाननि बिबुंगिरिया मा फोरमायदों खोनासंदो। आं बिराद गोजोननाय मोनदों, गोग्गानाय मोनदों। क'क्राझाराव थानाय नाराबारिनि गार्ल्स कलेजाव आङो गोदानै प्रिन्सिपाल जानानै फैबाय। दिनै आङो कलेज उइकनि जोबथा दिननि हारिमुआरि हानजा सुरनाय आङो दैदेननो लादों। बेवहाय जोंनि गासै फोरोंगिरिफ्रा गावसोरनि फरायसुलिफोरखौ मदद होदों। बेयाव गोबां बिफाननि फरायसुलिफ्रा हानजा सुरनायाव बाहागो लादों। असमिया डिपार्टमेन्टनि स्टुडेन्टफोर, इंलिश डिपार्टमेन्टनि स्टुडेन्टफोर, बर' डिपार्टमेन्टनि स्टुडेन्टफोर, हिस्ट्रि पलिटिकेल साइन्स गासै डिपार्टमेन्टनि स्टुडेन्टफ्रा बेवहाय बायदि बायदि गावसोरनि हारिमुआरि दिन्थिफुंनायजों बे हारिमुआरि हानजा सुरनायाव बाहागो लादों। बेनिखायनो आङो आसा खालामदों दिनैनि हानजा सुरनायनि गेजेरजों जोंनि फरायसालिमानि सिङावहाय मोनसे गावजों गाव बुजिलायनाय, अनलायनाय, खौसेथि बे बारहावाया सोमजिथों आरो बे अनलायनाय बुजिलायनायनि बारहावानि गेजेरजोंनो बिथांमोनहा फरायसुलिफ्रा गावसोरनि फरायनायावहाय गोसो होनो हाथों, मोजां रिजाल्ट खालामनो हाथों, बेखौ आं आसा खालामनानै दिनैनि बे हानजा सुरनायाव आङो बाहागो लाफादों। गोदान फैनानै गोसोआव माबोरै मोनदों सार? जुदि गार्ल्स कलेजाव बेयाव जोबोद गोनो गोथो मोनदों। मावनो हागोन ना मावनो हाया बेखौ गोनो गोथो मोनदों। थेवबो आङो बेखौ गोनो गोथोखौ स्रां खालामनानै आङो बिखाफोर दाननानै खामानि मावलांनो सिगांदों। मानोना जोङो जाबाय समाजनि साफा लेखा गोरों सुबुं। जों लेखा गोरोंफ्रा बेफोरबायदि बिबानखौ जेंनाफोरखौ रुजुनानै लानायनि गेजेरजों जुदि जों एसे अबदान होनो हायोब्ला, बेनि गेजेरजों फरायसुलिफ्रा मोजां शिक्षा मोननो हायोब्ला, मोजां सोलोंथाइ मोननो हायोब्ला बेयो समाजनि मोजां बानजायनाय जागोन होननानै आं आसा खालामदों। आरो समाजनि मोजां बानजायनाय होनो थाखायनो बे बिबानखौ आङो रुजुननो आवगायबोदों। Today is the concluding day of our college week. So we have arranged a multicultural rally because our India, as we all know, from ancient time, it has remained the abode of multicultural and of mixed races, multicultural country. We all know that our country is like a mini world. There are various races and culture remain together peacefully from time immemorial. So our Assam is also like a mini India. So here we try to present a multicultural rally. Unity in diversity is the main theme of our rally. And our students, as we all are saying, they are presenting their own cultural dresses. They have all, and उन्होंने सबने अपना अपना कल्चर का ड्रेस पहना है और इस थ्रू अपने कल्चर को उसके थ्रू प्रेजेंट करने की कोशिश की है। और यूनिटी के बीच में जो यूनिटी ही हमारा स्ट्रेंथ है, यही हमने थीम है और इसके थ्रू हमने मल्टीकल्चरल रैली को शुरू किया है। सो आई एम ऑल्सो विशिंग देम ऑल द बेस्ट। थैंक यू।